लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं बाहाय साख्रिनि रादाब लाना होफैदों। बे जाहैबाय एसएससि अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशननि साख्रि। बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आं बाहाय भिडिअ खालामनाय जाहैबाय नोंथांमोननि डिमान्ड बादियै। अदेबानि आं बेखौ बुंनानै होग्रोना सानदों दि नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ आं खालामथ'वाखैमोन आरो खालामनो सानाखैमोन आङो बे भिडिअखौ। दा बाहाय आंनि माखासे गुबुन गुबुन भिडिअफोरनि कमेन्ट्सफोराव नोंथांमोनहा साख्रिनि रादाब बिहरदों आरो नोंथांमोनहा गुबुनफोरनिफ्राय खोनानाय एसएससिआव साख्रि ओंखारदों होननाय बेबायदि रावखौ नोंथांमोनहा खोनादों। बे हिसाबै आंखौ बानायनो थिनहरदों, खिन्थानानै होनो थिनहरदों। दा बे हिसाबै आंबो खालामनो आखायाव लानाय जादों। नाथाय दा नोंथांमोनहा गुबैयै मा नुनो मोननाय जाहैगोन। दा बे जेनि जोबथा एप्लाइआ जाहैबाय 26 सेप्तेम्बरनि 26आव जोबहैगोन। 27 हरथात नै दाख्लै थांनाय 27 आगष्टनिफ्राय जागायजेनदों। बेनिफ्राय गुबुन गुबुन डेट्सफोर नोंथांमोननि थाखाय अरिजिनेल लिंकआव हाबनानै नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन बेखौ डिसक्रिपसनाव। बेखौ दायो आं खिन्थाना होगोन। दा बे साख्रियाव मा मा पस्ट दङ नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जाहैगोन। जुनियर ट्रेन्सलेटर आरो सेनियर ट्रेन्सलेटर अनलि। दा बेल' दङ नोंथांमोननि थाखाय जुनियर ट्रेन्सलेटर आरो सेनियर ट्रेन्सलेटर। दा बाहाय जोंनि जानाखि बर' सुबुंफोर आरो नङाब्लाबो आंनि जानाखि फल'वार्स नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा। होमब्लाबो आं बेखौ बुंनानै होनो आखायाव लानाय जाहैदों जे बे नैबेनि थाखाय बे एसएससिनि जानाखि आं दा खिथानाय साख्रि बेनि थाखाय जोंना इलिजिबिलिटि थोजासे गैयाबो जानो हागौ। फ्राय जोबोद खम बेनि इलिजिबिलिटिया। बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय बेखौ बानाया सानदोंमोन। माखासे जायफोर नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे साख्रिनि थाखाय इलिजिबिलिटि दङ बिथांमोनहा अलरेडि बिदिखौ फार्स्ट मिथिखायो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बानायनाय जायाखैमोन। दा जुनियर ट्रेन्सलेटर आरो सेनियर ट्रेन्सलेटरा माखौ होनदों? राव दानस्लायगिरियानो। राव दानस्लायगिरि नांगौ जानानै फैदों एसएससि स्टाफ सिलेक्शन कमिसनाव। बेनिफ्राय बेयो डिपार्टमेन्टआ गुबुन गुबुन दङ। बे हिसाबै गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव दङ। रेलवे आरो डिफेन्स गुबुन गुबुनाव दंजोबो गासैयावबो। दा बेनिफ्राय बिथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसना जाहैबाय मास्टार डिग्रि नांगौनो। मास्टार डिग्रि आरो बेबो मा जानांगौ होनदों? इंराजि आरो हिन्दीआव अनार्स लानानै मास्टार डिग्रि जानांगोन होनदों। अर्थात मेजर लानानै जानांगोन होनदों। आरो नोंथाराबाबो एटलिस्ट जुदि नोंथांमोननि गेजेराव सोरबाया इंराजि मेजर लानानै फरायदोंब्ला बिथाङा आरोबाव प्लास हिन्दीखौ एस इलेक्टिभ साबजेक्ट अर्थात इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै हिन्दीखौ लादेरनाय जाथारनो नांगोन होनदों। आरो खायफाया जुदि हिन्दी मेजरै फरायलांनायब्ला मास्टार डिग्रि जानांगोन बिथाङा। आरो बेनिजों लोगोसे इंलिसआ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै बिथाङा बेखौ लानाय जाथारनांगोन होनदों। मोननैजों माने हिन्दी आरो इंलिस मोननैखौबो मास्ट बाहाय होनाय जाहैदों आरो। बे हिसाबै जोंनो मा नांगौ? मास्टार डिग्रि जासे जानानै बियो अनार्स लानाय जानांगोन जायखिजाया हिन्दी आरो इंलिसनि बबेबा मोनसेयाव। आरो बेजों लोगोसे जाय साबजेक्टआव लादों बेनि उल्था मोनसेयाव बिथाङा इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै बेखौ लाफालांनांगौ जानो हागोन। होमब्लासो बिथाङा इलिजिबिलिटि जागोन। दा बे हिसाबै बुंखानाय जादों। दा बेनिखायनो आङो जोंनाव बेबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया गोनां गैया होननानै आं सानदों। एबा दङब्ला सासे सानैल' दङ। बे हिसाबै आं बानायनो सानाखैमोन। बेनिफ्राय नुनो मोनदों बे एप्लाइ लिंक अरिजिनेल लिंक एडभार्टाइजमेन्टआ मोनसेयावनो दंजोबो। बेखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दङ। लिंकनि गेजेराव हाबनानै डाइरेक्ट नुनो मोननाय जाहैगोन। जेखिजाया नोंथांमोननि थाखाय नेचार पाब्लिकेसना गसंनानै थायो इडुकेसनेल इउटुब चेनेल। गुबुन गुबुन नलेजेबोल भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय जब निउस आरो जोंनि बर' हारिजों सोमोन्दो थानाय माखासे गोनांखौ आं बाहाय फोसावनाय जायो हिसाबै नोंथांमोनहा सोरबाया साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आं सानदों नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ जाय नोंथांमोना लास्ट नायखांबाय बिथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नेक्स्ट आपडेटखौ नोंथाङा नुनो मोननाय जाहैयो। अब्ला लोगोफोर दासिम चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाब्लानो जाबाय। डिसक्रिपसनाव हाबनानै नायथार। नोंथाङा बेनि थाखाय इलिजिबिलिटि नङा। नाथाय गुबुन माबा मोनसे भिडिअआ नोंथांनि थाखाय थोजासे जानो हागौ। गोजोन्थों।